बुटिना लीलावती बिथाङा रुंसारि जानायाव जों दुखु फोरमायदों। नाथाय बिथांखौ जिबायदि सरकारा नोजोर होनांगौमोन, जोथोन होनांगौमोन, बा जोंनि बर' माहारियाबो बिथांनि फारसे जिबायदि अनसायनाय दिन्थिनांगौमोन बेखौ जों दिन्थिनो हायाखिसै। बेखौ जों सिमान लायो। आरो हयतो बिथाङा जि समाव गेलेदोंमोन बे समाव दिनै खौरां बिजोङा एसेबां जोंनि गेजेराव गोसारनाय महर मोनाखैमोन, ससियेल मिडियायाबो गैयामोन, जायनि थाखाय बिथाङा नांगौसेबां रायजो राजाफोरनि अनसायनाय नोजोर बोनायखौ मोनाखिसै, जायनि थाखाय सरकारा हयतो नांगौ बायदि स्टेप लानाय जायाखिसै। खिन्थु फैबाय थानाय समाव जाहाथे रावबो लीलावतीनि बायदि अलखदाव गोग्लैनाङा, आंखालाव गोग्लैनाङा, बेनि फारसे जोंनि नोजोर थागोन। जोबोद दुखुनि बाथ्रा, बिथां जे लीलावती दैमारि बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबाय। आरो बेबायदि सासे जोंनि मुंदांखा गेलेगिरि, बेबायदि गेलेनायाव जोंहा हारियाव जोबोद खहा जादों। बे नङा जे बिथांखौ रावबो मान सनमान होआखै, बे नङा। जोंनियाव जाय बर' हारियाव जायफोर जोंनि गेलेगिरिल' नङा, जायफोर हारिमु बिथिङाव खामानि मावदों, जे समाजारि बिथिङाव खामानि मावदों, साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिनि थरपारफ्रा अलंबार। आरो बिथांमोनखौ जोङो मान होनांगौ, सनमान होनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि दायित्व, जोंनि बिबान। आरो बेबायदिनो जोंनि हारिनि गासिबो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि जोनोम जानायनिफ्रायनो जों सोरबिथिं दावगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बायदिसिना हाबाफारि मावथांखि लानानै जों खामानि मावबाय थादों। आरो हारियाव जेसेबांखि जेंना सफैया मानो बे जेंनाखौ सौसिलांनो थाखाय फैबाय थानाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि बिथांखि लानानै जों खामानि मावगोन। आरो हारिखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारि महरै दाफुंनो, बिथांनि सिमांखौ आद्रा सिमांखौ जाफुंहोनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि। आरो बे थांखिखौ लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसाफोरा गासै जोंनि हारिनि जोंनि जिखिनि सेक्सन गुबुन गुबुन बेवहाय दल संगठन दङ, आं बिथांमोनखौ खावलायबाय बयबो जोङो बर' हिसाबै खामानि मावलांनांगोन आरो बर' हारिखौ बयजोंबो जों सिनायथि होनांगोन आरो दावगाहोनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियाबो बेनो आरोखि।